जिउआव रंजा खुसि थानोब्ला बे मोनस्नि राहाखौ मानिना सोलियो। नंखाय साननायनिफ्राय गोजानाव था। बांसिनै जिउआव गुबुननिफ्राय आसा खालामनायखौ नागार। रां रुफा खामायनानै ला। गावखौ साननो थाखाय सम हो। दुखु आरो सिन्था खालामनायखौ दोनथ'ना मिनि खुसियै थानो नाजा। नंखाय मोजां मोनग्राफोरनि उन उन दाखारफा। जिउआव जेखियानो दुखु दाहा फैयाथों मानो गावखौनो बुंगोन जे आंहा जेबो जायाखै, आं मोजाङैनो दं, समजों लोगोसे गासैबो थिग जाजोबगोन।